भटखौथ' होनाय जाबाय। जोंनि भट सेन्टाराव 945 दङ। ओरैनो सरासनस्रायै गुबुन बोसोरावबो गुबुन भट होनाय बोथोरावबो जोंना देरहाखायो। आरो देग्लाय बांसिन मोनगोन बेखौ जों आसा दङ। ओरैनो थांनाय बोसोरावबो जोंना ग्रिनखामोन। आंहा फोथायनाय दं एबार सुपार ग्रिन जागोन, एभार ग्रिन जागोन। गथिखे रायजो राजाफ्रा खोब सांग्राङै देग्लाय भट होनो लैहोर लैहोर फैदों। साफ्रोमबो सिडलि बियाबनि 31 नं सिडलि बियाबनि भटार्स बिथांमोनखौ जोंनि पार्टिनि जानानै UPPL दोलोनि जानानै गुरैयै खावलायदों, समा गोबां दङ, बयबो ज' ज' जाजाय फैनानै भट होफैनांगौ होननानै। बुद्ध बसुमतारी बिथाङा गावखौ देरहागोन होननानै बुंदों। साफ्रोमबो बिजाथिया गावखौ देरहागोन होननानै मिथिखायो, खिन्थु जेनगोनखौ नुखानानै बिथांमोना केम्पेनाव ओंखारखायाखै। दिनै सानसेनि हाबाफारि नोंथांनि ओरैनो गिदिंगोन, बहाबा जेंनाफोर जादों नामा बेफोरखौ नायथिंनाय जागोन।